हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै बे मोनाबिलि समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय ओमफ्राय दिनै मोनसे स्पेशल भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय आदा बाजैनि एनिभार्सारि ओमफ्राय ओरै जोंना सारडे दं प्रिपारेसन सोलिगासिनो जोंना नै नायनो हागोन बाव केकआ सफैथ'वाखै आरो दसे उनाव सफैगोन ओरै जों बिलुन थिलुन बानायगासिनो आरो बिलुना माखासे लायदेरदों दासो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायदो इन्टारेस्टेड लानानै माबायदि जायो माबायदि जाया एनिभार्सारि भिडिअ दिनै फार्स्ट टाइम आंनि चेनेलाव एनिभार्सारि भिडिअ फैगोन आदा बाजैनि फार्स्ट एनिभार्सारि आरो डेन्जार जाखागोन आरो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बिराद इन्टारेस्ट लानानै गायबाय जोंना नै सालथाया बिलुन सुगासिनो हो बिलुन दरसेखौ देरहोनो हाया जायदोरा सुलाय जायजा ओरै बे आं सुनाय नैबे गोजाया ओरैबो होगासिनो सबायाथ' मोजां साइज नुखाया खोमा सु बिराद खस्थ' बिलुन सुनायावनो गोराथार बिया आंबो सुनसै आरो बिलुनखौ फावैनिफ्राय नै ओरै ओरै जिरायना सुनसै दे सालि सानैजों ज'नो जिरायफ्रांगोन दै सानैजों बाजि सोर माबायदि सुनो हायो जालायबाय आरो बे Speed बेखौनो स्पिड बोरै जाखो देरनो रोङा बिलुन सुनाय टेकनिक नायनो हागोन वा बिसना लाखाबायलाय उरायलाखाबाय जोंना दाथ' सुखांजोब्बाय नै बावजोबो आरो गासिबो अक्सिजेन बन्द' जालायनो नागिरनाय सुनांबाय आरो बेखौनो फुरा नायदो बेखौ जों सुजोब्बाय आरो बिसना गंसेखा दासानसै बेफोरखौ ओमफ्राय ओरै सिथाबबायबो नै माखासे लागायजोबदो ओरै फुरा साजायजोबखानांगौ मिथियासाल दे माखौ सिथाबनो नै बेखौ गोजाखौ होजोब जोंना नै फुरा जाजोब्बाय आरो ओरैहाय साजायनाया गासिबो जाजोब्बाय नायनो हागोन वाव थरसे दंबाय एटम बम बादि जोब ओमफ्राय ओरै सम्फा सियारावबो सिथाबबाय एसे ओरै गासियावबो बार्थडे बयदो नामा बार्थडे बय बार्थडे गार्ल माने थारमाने नैबे आदा बाजैनो आरो दिनैनि एनिभार्सारिया एनिभार्सारि ना आदा दिनै जाबाय नै केकआ नायदो बार्थडे जानो मोनासै दा हेपि एनिभार्सारियाव खबर लाखानानैसो केक हानो मोनबाय खम खाफाल मोजां उन्दैयाव बार्थडे जाफेरनो मोनाखैनो जोंना ब्रादारना दिनैसो हाबा जाखांनानैसो एनिभार्सारि केक हाबा बरिया Happy anniversary!
जोंना नै केक जाग्राफ्रा हारसिं जाजोबखागोन बादि मोनबाय आं बेखौ फाइनालि लोगोफोर इउनिभार्सिटियाथ' जोबनानै थांबाय मोजाङै मोजां जोंना ओमफ्राय दिनै जोंना जोंनिखौ आरो जों बिदि बार्थडे थार्डे मोनजाफेराखैमोन नालाय ओमफ्राय दिनै बे खालामनाय जाबाय आरो मिउजिकआबो दावरावथारफ्रा बन्द' खालामथ'बाय लांसै होननायनि आकाश फिनसां ओमफ्राय फुरा सालथाया आंखौसो फुनफबना गालांजोब्बाय आरो जोंनि आदा बाजैनि इउनिभार्सिटियावनो लानाङा जाबाय ओमफ्राय दाथ' इउनिभार्सिटिया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय बेयो ब्रादारमोननि फार्स्ट इउनिभार्सिटिमोन आरो सालायफ्रा बारा गिदिंलायलाङासै ओमफ्राय दिनै आंबो फैनानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो अब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन आरो दिनैनि भिडिअआ आदा बाजैनि इउनिभार्सिटियामोन ओमफ्राय नोंथांमोनहा माबायदि मोनदों माबायदि मोनाखै कमेन्ट्स खालामहरदो भिडिअ आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामदो आरो ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोना नायना बयबो फुल वाच खालामना हो थाबैनो आंनि वाच टाइमखौ कमप्लिट खालामना होगोन होनना आसा खालामनाय थाबाय ओमफ्राय जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय आरो ओमफ्राय नै जोंना दासो केक जोबना फैबाय नै नानि नानि ओमफ्राय ओरै मासे दङ नै सालथेनि फिसाला नोंना जाम्बा उनावसो जागोन बार्थडेआ वौ नट अब्ला बेखिनियानोसै लोगोफोर बयबो गोजोन मोनाबिलिनिसिम गोजोननाय थाबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन